आंनिसिम दिपेन बर' आरो कनिन बसुमतारी एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया आंनाव फैदोंमोन खाम्फाबो दंफायोमोन रायलायनाया जाहैबाय इउपिपिएल आरो बिपिएफ गोरोबनांगौ बेखौ लानानै रायलायबाय थादों खाम्फाबो दंमोन सम्मानीय मानु सम्मानीय व्यक्ति आमी गावत गावबुरा हिसाबै गावबुरा पार्टी दं नंगौना नङा दा बे व्यक्तिजों जोंखौ मा बुंनो नागिरदों गावबुरा बिथांमोनखौ लाजि फोनांदों बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबहैनाय लोगो लोगो बिपिएफनि फारसे मा मा बाथ्रा बुंहैखो जोङो बेखौहाय नैबे भिडिअखौ नायलांजोबब्लानो मिथिनो मोनगोन लोगोफोर बिथाङा हाग्रामाखौ जोबोद दुखु मोनदोंनो जे गावबुरा ससाइटिजों रुजुनायनि थाखाय दा बिथाङा मा मायाव दुखु मोनदों आरो बिथाङा मा थांखि लानानै इउपिपिएल दोलोआव हाबफैदों बेखौहाय मिथिनो थाखाय फै जोङो नैबे भिडिअखौ नायलांजोबनि गुबुन फारसे हाग्रामा महिलारि सारनिफ्राय जोङो खोनानो मोनगोन खाम्फा बरगयारि आरो दिपेन बर' बिथांमोनहा हाग्रामानाव सानसे फैदोंमोन प्रमद बर'जों ज' जानायनि थाखाय बा इउपिपिएलजों ज' जानायनि थाखाय बिथांमोनहा बुंदोंमोन टेबोल मोनसेयाव प्रमद बर' आरो हाग्रामा सानैजों जिरायब्लानो गासिबो मेटारानो सल्भ जासिगोन नाथाय हाग्रामाया फोरमायनाय बायदिब्ला गावसो खारग्रोबाय हाग्रामाया अरायसम नेनानै दङमोन बे बाथ्राखौ हाग्रामाया गनायदोंमोन खौसे जानायनि थाखाय नाथाय नेब्लाबो दासिमबो सफैयाखिसै नाथाय खाम्फाया गावसो खारग्रोबाय बै जोङो भिडिअखौ बिथांनिफ्रायबो जों खोनासंनानै लानि खुलुमबाय नमस्कार गोजांदों नामा दिनैथ' बिराद रंजानायनि दिन एसे गरम गरम जानांगौ बे दिननिफ्राय साबसिन आरो जों दिन मोननाय नङा जोंनि बे मुसलपुराव मानाव गेदेर बिटिसिनि चिफ श्री प्रमद बर' मानाव गेदेर बेवहायनो नुजाफैनो हानाय जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथांजों लोगोसे जोंनि आगोलनि बिपिएफनि थारमाने नोंथांमोननि बे मुसलपुर जिल्लानिनो आफादगिरि माने सान्थ्रि गाहायमोन नङा होमबा जाहा हाग्रामा महिलारिनि बिपिएफनि सासे सान्थ्रि गाहायमोन हितेश बसुमतारी बिथाङा दिनै इउपिपिएलआव हाबनो फैबाय मानाव गेदेर हितेश बसुमतारी चन्दन ब्रह्म जाहा डेपुटि चिफ गोविन्द बसुमतारी आरो इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांजों लोगोसे गासिबो जोंनि दैदेनगिरि बिथांमोन आरो मुसलपुर जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनाय आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन जोबोद मोजां इउपिपिएलआ ओरैनो बोलोगोराखा शक्तिशाली मोनसे राजनैतिक दल दिनै जोङो बेवहाय जगदान होफैदों आं जगदान होफैबाय जोंहा चन्दन ब्रह्म बिथाङा आंनि आगोलाव जगदान होदों आरो नै दिनै हितेश बसुमतारी जगदान होफैबाय सानथामसो आगोल जोंहा बाक्सायाव जोंनि आगोलनि सासे एमसिएलए माखन स्वर्गियारि गसंनाय दङब्ला औ नै बिथाङाबो दाख्लै जगदान खालामदों आरो लारि जगदान खालामजोबसिगोन माने जोङो जगदान खालामनायनि उनावहाय इउपिपिएलनि गोहोआ मा जादों बियो दाजाबदों गतिके बियोग गैया আজি ইউপিপিএল দলৰ শক্তিটো বিয়োগ নাই অকল প্লাস আছে হাগ্ৰামা মহিলাৰিয়ে এই এদিন দুদিন আগত আমাৰ ওপৰত বহুত বক্তব্য ৰাখিছে চন্দন ব্ৰহ্ম আৰু খাম্পা বৰগিয়াৰী বলে গাঁওবুঢ়াৰ লগত বৰ্ণনা কৰিছে আমাক বলে সিআইডি হিচাপে ইউপিপিএলত পঠিয়াইছে আমি বলে ডেপুটেশনত আহিছো বহুত ধৰণৰ উকল মাকল কথা কৈছে হাগ্ৰামা মহিলাৰিয়ে আমি বড় দুখ পাইছো जों बिराद दुखु मोनदों गावबुरा समाजनि जानानै गावबुरा बिथांमोननि जानानै बियो जोबोद लाजिंसिं बाथ्रा गावबुरा माने आमार गावत की गावत सबतকৈ বয়োজ্যেষ্ঠ ব্যক্তি गावत सबतকৈ অনারেবল পারসন সম্মানীয় ব্যক্তি আমি গাवत गावबुरा हिसाबै गावबुरा पार्टी दं नंगौना नङा दा बे व्यक्तिजों जोंखौ मा बुंनो नागिरदों गावबुरा बिथांमोनखौ लाजि फोनांदों बेबायदि खोथा बुंनाया जोबोद लासिंसिं जोङो दुखु मोनदों आमी बड़ दुख पाइछु
আমি গাঁওবুঢ়া হ'ব পাৰোঁ আমি অকল গাঁওবুঢ়া নহয় চন্দন ব্ৰহ্মা হিতেশ বসুমতাৰী মই অকল গাঁওবুঢ়া মাত্ৰ নহয় আমি চেৰাপতি এজন চেৰাপতি হয় না নহয় সমাজত আমি এজন চেৰাপতি ইয়াত যিমানবোৰ আমাৰ নেতাসকল আছে সকলোৱে সেনাপতি আৰু আমি সেনাপতি হৈ পেলাই আমাৰ সমাজক কেনেকৈ পৰিচালিত কৰিব লাগে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আমি সহায় কৰিছোঁ আমি কোনো ৰাজনৈতিক দলৰ লগত যুঁজ কৰিবলৈ ওলোৱা নাই जोङो रावजोंबो जुजिनो नाङा কোনো राजनैतिक दलजों जोङो जुजिनो ओंखाराखै जोङो जुजिनो ओंखारदों बोरैहाय बिटिसि बाखि समग्र जाति गोष्ठी धर्मावलम्बीनि मानसिफोरखौ इउपिपिएलआव ज' खालामनानै खौसेयै जोङो बिटिसिनि जौगानाय मावनो हागोन आरो प्रत्येक जाति गोष्ठीनि आसा आकांक्षा बिसोरनि सुख दुख बिसोरनि राव हारिमु भाषा संस्कृति उन्नयननि जोङो बोरै खामानि मावनो हागोन बेनि थाखायसो जोङो राजनितियाव ओंखारदों आरो बेखौनो जोङो लांबाय थागोन प्रमोद बर' जिन्दाबाद इउपिपिएलनि दैदेनगिरि जिन्दाबाद मुसलपुरनि रायजो राजाफोर जिन्दाबाद गोजोनथोंसै जों दङ जेबो खालामनो हाया सानसे साननै नाम मोनगोन आरो खारनायनि नाव बेल'सो जाया जेबो खालामनो हाया जेबो जाया सरकारा जोंनो दा 100 बार बुंबाय थागोन आङो जेबो गेलेनो हाया मिथिबाय जेबो गेलेनो हाया गभर्नमेन्टआ जोंनो बानायो आरो बिराद मोजां जोंहा खामानि मावनांगौ दं मोजांसो सोरबा थांलाबायनायफ्रा नङा होमबा सासे ओरैनो आख' फिख' मा खालामबाय थादों फालाय मा खालामनो नागिरदों फालाय मा हागोन सानदोंलै नंखायो आङो मा खालामहागोन सानदों माव जेरावखि जाया थानानै माव माबाफोरलाय बुंबाय थाखा दहाय दिनैसो मा बर' जाथि इउनाइट जानांगौ होनना बुंदों आं बुंबाय आंनिसिम दिपेन बर' आरो कनिम बसुमतारी एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया आंनाव फैदोंमोन खाम्फाबो दंफायोमोन रायलायनाया जाहैबाय इउपिपिएल आरो बिपिएफ गोरोबनांगौ बेखौ लानानै रायलायबाय थादों खाम्फाबो दङमोन दिपेन बर' आबसुनि प्रेसिडेन्ट कनिम बसुमतारी आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि आंखौ लोगो हमफैदों डिसिसना जाहैबाय हाग्रामा महिलारिजों प्रमोद बर'जों मोनसे टेबोलाव जिरायबानो समाधान जासिगोन जोबसिगोन समस्या जोंनि गेजेराव जा बुर बुजावजि दं ओमफ्राय आंनाव कनसेन्ट लाफैदों नालाय आं बुंबाय आंहा जेबो आपत्ति गैया आं फ्रि आं रायलायगोन होननानै खोन्थाहरदों दिपेन बर' दं कनिम बसुमतारी दं खाम्फा दं आंनाव फैदों जे नों जिरायगोन ना जिराया प्रमोद बर'जों रायलायगोन ना रायलाया होननानै आंथ' रायलायो मानो रायलाय जानो जोंनि गेजेराव ज' जानो आंहा जेबो आपत्ति गैयालै दे माला रायलायनो खोन्थाबानो जाबाय बिसोर होनना बुंदों आंखौ रायलायनो होनो ना मानो गावसो खारबाय दिपेन बर' आबसुनि प्रेसिडेन्ट दानि ओमफ्राय कनिम आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि आरो खाम्फा दङ आंनाव फैदों आंजों रायलायदों जे नोङो प्रमोद बर'जों रायलायगोन ना रायलाया आं रायलायगोन होनदों ज' जानायाव आंहा मा आपत्ति दं ज' जानांगौथ' जेबो आपत्ति गैया आं रायलायगोन दे माला रायलायनो खोन्थाबानो जाबाय आंनो जोब्बाय गावहासो खारलांजोबबावबाय मा जाखो बियो मा ज' जानाय जाखो बियो हा बेखौ ज' जानाय होनो गावसो मानो खारखो मानो खारनांगौ बेयावलाय दिनैसिमबो जायाखै बेवहायनो दङ बेवहायनो थाबथानानै दं दिनैसिमबो बे रायलायनाया जायाखै बे खारामब्ला आं खोन्थायामोन खिन्थु अपेन खालामबाय आं दिनै मिथिबाय दिनैनि आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि कनिम बसुमतारी आरो खाम्फा आंनाव फैदों रायलायदों आंनाव कनसेन्ट लाफैदों नों रायलायगोन ना रायलाया रायलायगोन दां आंथ' रायलायगोन मानो रायलाया बर' जाथिया इउनाइट जानायाव आंहा मा आपत्ति थानांगौ लेंबोदो गाव लेंबोदोंना दाना गावसो लाना थांजादों मा जाखो बेनोथ' मानसिफ्रा बहुदानो मिथियामोन खुला खालामबाय आं दिनै गाव खारनायखायसो खुला खालामदों आं माबा खालामामोन आं दोनखुमाबाय थागौमोन मिथिबाय जाबायथ' क्लियार दा जोंना बेनो खिन्थु आं स्पष्ट बुंबाय गभर्नमेन्टआ जों दागोनलै गभर्नमेन्टआ जों दागोन गभर्नमेन्टखौ आरो जों खामानि मावगोन
गोबां खामानि मावनांगौ दं जों मावलांगोन कमिटमेन्ट होनाय दङ रायजोफोरनो आरो बिटिसिखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामनो नाजानाया जोंनि थांखि बे हिसाबै जों खामानि मावलांगोन रावबो जेबो खालामनो हाया रावखौबो दागि रावखौबो गिना जों दङ आं दङ सोरलाय मा खालामबाय नों जोंबो आन्दलनखारिसो जोंबो आन्दलन खालामनानै फैनायसै आंबो सोरनिबा सिङाव थानानै खामानि मावग्रा मानसि नङा जों दे गथ'थ' गोरा जा सरकारा फैगासिनो दं दे थेंक इउ